खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजियाव ज' फरवार्डनाय महर लानसिनाफोर दामगै इनफाय ब्लगखौ फ्रेस जोबोद सिनेमा जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिक्वेस्ट खालामो सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बेनिफ्राय इन्ट्र'खौनो मारिनानै लानो बावदोंमोन इन्ट्र'खौ दासो मारिबाय आरोना आङो थौ नायलांबाय थादो बिदिब्ला आं रिन ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो माने इन्ट्र'आनो उनावसो मारि फैनाय जाहैबाय माखासे भिडिअ लाखांखाबाय आरोना आङो लाथाव मोननायखाय लादों नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैनानैहाय आरो सोनानै दोननो लुबैनायखाय आरो लोगोसेनो मा गोदान नोंथांमोनजों आङो देखायलांनो हायो जों आरो बेलासियाव खनसे फैफिनबावबाय आरोना नानि नों नायगोन ना दा मा आमाया थिनबा ना आयै नायगोन ना मा दा आमाया अबे नायनो थिनो बेहाय नाय दे बेहाय नायनो थिनबा नाय दे बेहाय दा आमाया खिथागोन र' आं मिन्थिया दहाय बेफोरो गेसे फिस्लाब गोजामोन आरोना बेसेबांबा गोलाव लाइनमोन ओमफ्राय होसो होसो जोङो फैफिनबाय आरोना सारिथासिम लायो होनबाय नालाय सारिथानि एसे सिगाङाव सफैबाय जोङो आयै आं फिसालाय माहालाय खावलायाबो मा दोलानानै दङ पात्ताखौनो मोनासै बिनि दोलानायखौ अनाखाना नै रेडिथार मानसिया बिफाया नाग्लिहैगासिनो दं मालाय आखाइनि हाबा मावदों आरो बिफा गाबज्रिगासिनो र' दङनो आमाया साहा लोंदों मोजाङै थादो सना दे नङाबा फट'आ गाज्रि जाखारो मोदाय बायदि नुयो औ दा नों गाबा मा सना आयै खनसे फैनाया आं खम सास्ति जादों ए नों बाबा गैयैखायसो गाबदोंमोन दा बाबा थानायखाय गाबनाय नंला बाबा थानायखाय आयै नंखाया नंगौहाय भगबान बिफाया खोनायाखिसै बिफा दिनै गाबथारानो नों गैयैखायसो गाबदोंमोननो दाखालै सारलाय नंखाया नोंखौ बिराद खाथायनो रोंगौ इयो मेगन खाथियावबो मा दोलाखौ रावबो नुस्लाबलायासै मैयानो ओमफ्राय दिनै आरो गोजासो जासिनबाय जारला आधार कार्ड स्कुलाव हाबनोसै ना र' आमाया फैगौ इलाय फट' खेबगोन नोंनि नामखौ लिरगोन माबा माबि खालामगोन र' दे गथ'आ दिनै नायथारदोंथ' नोङा फिंगार आरि र' बाबाया बेयाव थालायनाङा मा बाबाया बैयावसो एनै मेगना बाबानिसो मेगना गिदिरखा दे दसेनो जायो मालाय बाबाया मेगन दसेनो आंहाबा जि गुवार फुवारनांगौ दाखालै मेगन नायदों मेगन थुदो जाबाय हा सोरखौ नोंखौ ओमफ्राय नैबे राजमेला फोथारनियावथ' फुङाव बे जाखिनि बायदोंमोन ना बेयावनोमोन आरोना आरो बे फारसे मोखां जालांबाय हनै माने सेरावनो दखान दं नालाय बोरैबाथार गथ'आ नायसै बेखौ खम जायो आङो ओमफ्राय बायबाय नालाय माथो मोखां नायबावनो सोनानैबो फैबाय आरोना बिथाङानो गोदानखौ गानबालाय माथो जाखो होननायखाय आरोना माने न' टेनसन न'आवबो गानग्लिबाय थाबाय बाहेरायावबो खनसेनो ओंखारनानै फैबाय मै ब्रुंनो ओमफ्राय फुङाव जा मोखां दोखां सुदोंमोन बेनो आरोना अबे लामाजों लाबोदों ओमफ्राय आङो जेबो मिन्थिया आरोना आन्दायलाबायगोसो क'क्राझाराव थादोंबाबो बे खना खनलाजों फैफेराखैनोमोन बेसे खुदै गारबाय थायो गय जानानै नों बायदि मानसिनि थाखाय क'क्राझारा मैला जायो नायसाय एकदम दागोदां खनथामजों खुदैफोर गारबाय आंनाव लेजेर फैलायबाय खोमा खुगायाव बारजों हाला बिहाराव थायै बिहारावबो थानानै अबावबा थानानै बिदिसो जाबोबाय नोङो एकदम फ्रुट गारहैयो जानानै जानायाबो जानाङा दा गारबावदोसो बाबा ओइलायथो नैबेखौ मोनफैनानैसो मोनथिबाय आं नङाबा आं आन्दायनानैसो दंखायोमोन बबेथिं लांदोंमोन आरो थारमाने मानसिफ्रा फ्लाइअभारजों बारस'बोबाय आरोना गुसु गोजांबाय ओमफ्राय बिराद दखानहाय आं आरो मोनसेयाव दखान हाबफेराखै बे औवानि जाखिनि साजाय दखान लुनाय दङना सारि आं मोनसेयावबो हाबफेराखै गायसंहैनोथ' हाला हाया दंना गैलानो गावनिया थैसिगोन आं नाहरदो बिनिफ्रायनो रोन्दो खहे जालायनाय गोदोना गेद्दा जालायनाय 22 क्रर दङहाय पिबि बेवाइनि खाथियावथ' दङ दलदबनो मा सिन्था मानो गाखोलायखो दा थांसै मा थाथ'बाय थानो बिदि हमथानांगौ आरो नोंखौ आया न'आव थांनो हायो
ओमफ्राय बिजों ओमफ्राय बिमाया बिदि स्ल' मसन हमथाबाय थानांगौ ओमफ्राय नोंहा बिदि उन उन बडिगार्ड था हस्पिटाला क्लिन गोदान चकाचक नुथारदोंहाय हस्पिटालखौ क्लिन गोदान चकाचकबाबो भगबानाव बोर बिनांगौसो बिदियाव जाहाथे दा थांनांथों आरोना क्लिन नुदों थांनो लुगैदों होनबा जाया बेहाय दा थांनांथों बोरसो बिनांगौ ओइयाव ना हमदोंमोन खोमाहाय ना थ' सुदो ओमफ्राय ओरै सासे सुबुङा गोदो गोदो उन्दुलांबाय बेस्रानै मा जाखिसै बेलाय आधार कार्डआव खावसे दागो लायासो ओंखारसिगोन आरोना सानफाथोलो मेंनाय ना ओमफ्राय जुनाफोर आंनो इदि जि खनहांबाय माने जों स्टानखौ एसे सोलायनो आखायाव लाबाय आरोना थफ्लाया जुहांबायानो आङो बारा बुरजा जुवा ओमफ्राय नै मालफोरखौबो हजोंहाय न'आव लांनो मा होनो एसे लेले लाला जुहांबाय ओमफ्राय गाइखेर गुइखेर मा लाबोदों बिथाङा एसे रानखाय सिखाय खालामनानै निरमा पेकेटब्रै लाबोदोंबा पेकेटनै पेकेटनै न'आव लांसै बिहाव गालांसै बिदि आरोना ओमफ्राय ओरै नै सासेखौ एकदम एसे कन्टिनिउ खालामनो सेस्था खालामदों 5 मिनिटावनो सिखारो 5 मिनिटावनो सिखारो सिखारा नोङो मैथा खावब्लि ओमफ्राय नै सानस मोनबानो बलखौ जोयो सानस मोनबानो बलखौ जोयो बला गोदान बायदों ओमफ्राय अयथासार आरोना लाजाया दानो मैला मैब्रुं जाजोब्बाय नै अबस्था गैला बेखौ जोबाय थानो नाङा बेफोरखौ बाबा दे होमबा बिसोरनो नै बेबायदि चार्ट पेपारनि खौथ' लानानै बेरायबाय थानो हायाना जेरावखि थाङा नोङो आरो जोङो जै जायगाखौ सोलायबाथाय जोङो स्कुल खुलियागौ मानि जयेन जाफैफिननो रोङा रुमावहाय ओंखायनो आं चार्ट पेपारनि मालफोरखौ एसे बानायनानै थांनो होनबाय खिफियाबो गुजुआबो नों दे एसे नागिरदो मोजाङै चार्ट पेपारावबो लिरनांगौ दङ ए4 साइज लिरनांगौ ए4 साइजनिया मोननैसोखौ एसे जेने थेने बुग्लाव बुसि क्लियार खालामहांबाय दे आरो दंबावोसो माबा प्रिन्ट खालामनांगौनो माबा खालामनांगौ माबा माबि भगबान ओमफ्राय बेफोर खामानिखौ मावगासिनो दङ आङो बेनिफ्रायहाय ओरै बिथाङा एसियावनो आंना लानानै फैलायबाय थारुन आरोना थारुनजों ना दानिसो मोनायाव लानानै फैदों फैनायनिफ्रायनो बारा जेबोआनो जायाखै जिदिना फैदों जिदिना ना जानायल' ओमफ्राय बाखि एखमबा आलु बाथोनजों एखमबा कफि लाब्रा एखमबा माबा लाफा आइ गैया आफा गैया बिदि आरोना रौ खोमाहाय संनोसै सुनाफोर लाबोबाय नालाय आरो माथोबाव ओमफ्राय नैबे खन्द'से भिडिअ'आ मैया मोनानिमोन आरोना सुनाफोर मैया मोनायाव शुट खालामदोंमोन नायदो बिफानि हालोदा खुनु अबस्था गैया आरोना रेस्ट गैया बाबाबो गैया ना होनबाबो गैया अके होनबाबो गैया दासो मोनदों आइ एखमबा सुथि फैनो दावराव जाबाय थादों दा सुथि मोनदों एक सेकेन्ड सान्थि गैया फिसाजोजों मा जाखो भगबान फिलौ जाजोबसिगोन नोंनाव एबार ना बे थाथ'बाय साजिया बाबा भगबान एने हिंसाया एने हिंसा मा नांगौ थाथ'दोंसो बिफाजों थाथ'दों एख' सान्थि गैया बेस्रा दिउसियाव थाबा दाहालागै नै मुगासे मोनलायसिगौमोन 7थायाव ओंखाम जाखांना ना बिफा हो मा होनदों 8थायाव उन्दुयोना 7थायाव ओंखाम जाखांनानै डिउटि गैयाबा मोनायाव बेसो दा आसलि डिउटिया मजा बेखौ सुथि फैनो दावराव 8थाबाबो सान्थि गैया ओमफ्राय मा जानो लाबोदो संनोसै होनबाय मालाय आलु गोरलैसो स्राय लानानै फैबाय ओमफ्राय आंहाबो बे बोसोरनि फार्स्ट आलु गोरलै आरोना मजाके जानोसै आंथ' जाथ'वाखैनोमोन आलु बोरायखौनो जागासिनो दंमोन ओमफ्राय नै गाबोननिबो आलु रुफानानै दोनलायनायमोन आरोना बियो रेडि जाखाबाय खय थाखा लाया बे बिफा आलु गोरलैया बिफा खय थाखा लाया आलु गोरलैया 30 थाखा नामायहांबाय होनबालाय आंहा 20 थाखा जाबासो जानो होननानै थादोंमोन 40 थाखा मोन दाख्लै आं सोंबा 30 थाखाखौ आं पात्ता मोनासै होनबालाय दे बिथाङा लाबोबाय जेथिया जानोसै आरो माथोबाव 20 थाखाखौ नेलाय नाङासै
नंमारगौ आरोना ओमफ्राय मा होनो आलु गोरलैनि बाथोन आरो आलु बोरायनि बाथोन बहा मिलायनि जा मुस मुस मजाके ओमफ्राय आखाइनिखौ आं हले बिराद सोलानो मोजां मोनो आरोना मानसिफ्रा मुगैबायसै सोरबा सोरबा आखाइनि बिदिखौ सोलानो बायो आं हले गारनायाव गैया गावनि आखाइखौसो सोबदों दा मालायनिथ' नङाना ओरै फिसालाजों चाटबोलाय दसे बिफाजों सावरायलाय ओमफ्राय आं ओंख्रिखौ नै ना होसननानैसो केमेराखौ अन खालामफिनबाय आरोना गोमोथार दिनैनि थारना बरियानो अबेबा रुइबाय माने अबेबा गलिबाय अबेबा गलियासै थाथोंसै आराम गोदौ होबावनोसै दुन्दिया होफबसै फिसालानि थुख्रासे एवखाबाय नै दान्दिसे उनाव ओमफ्राय आं नै दुन्दिया आराम हरबाय आरोना नायाबो लोथो जाबाय माने बरियाके गोदौ होबाय नालाय बाबारे बाब साखिनानै ओमफ्राय जेबो लाब गैया साखिनानै संख्रि नाङाबाबो संख्रिखौनो होफिननो मोनखाया मानो होनबा सासेया संख्रि हाल्खा जायो नालाय होफिना हानाय माने खमसो जाबाय सुनायफोर जाबाय एकदम रुबु रुबु थारुनाबो लासैनो गलिजोब्बायानो होनजासै नै दुन्दियाबो मोदोमफ्रु वाव ओमफ्राय मिनिनानै थैगोन मैया ब्लगखौनो बावबाय आरोना आङो सानबाय आङो मैया फोजोबनानै इडिट खालामखानोसै बाट बावनानै नै फुङावसो गोसोखांफिनबाय आया मैया ब्लग बानायदोंमोन होननानै आरोना रायलायनो बावलांदों जायै लोङैनो मजाके जानानै ओमफ्राय दासो फोजोबबाय आरोना जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायलायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच